आं थाजासिम आरो BPF हानजाया थाजासिम कुनु दिन रायजो मोना रायजो जाया अब्लाथ' BPF हानजाखौ जों बिदायसो होनांगोन बिथांखौ बिदाय होनांगोन मानो दिनैनि तारिखाव जोंनो मा नांगौ रायजोफोर एक नाम्बाराव BPF नांगौ ना रायजो नांगौ एक नाम्बाराव मा नांगौ रायजो नांगौ बर'फोरनो दा बिनि थाखाय BPF नि बाकी दैदेनगिरिफोरा किन्तु दायनिगिरि नङा रायजोफोर बिथांमोनखौ जोङो अनो बिथांमोनखौ जों बजबो बाकी दैदेनगिरिफ्रा दायनिगिरि नङा बिथाङासो हारसिंनो बिराद अहंकार दादागिरि ओरैबायदि खोथाफोर बुंनाया बिराद माने रावबो बिनि सायाव गैला नाथाय खोनाबाय दा रायजो राजाफोर प्रमद बर'आ सिगां माबायदि लेक्चार होआमोन खोनाबाय जोंनो दिनैनि तारिखाव मा नांगौ बड'लेण्ड नांगौ ना BPF नांगौ होननानै प्रमद बर'आ रायजो राजाफोरनाव कुइसन खालामदोंमोन दिनै प्रमद बर'आ BTC नि CEM जाबाय दिनै प्रमद बर'नाव कुइसन सोंदों बड'लेण्डखौ प्रमद बर'नो नांगोन ना नांला बे BTR रेकर्डनि गेजेरजोंनो बर'नि सिमाङा जोब्बाय नामा होननानै प्रमद बर'नाव बयबो कमेन्ट खालाम कुइसन खालाम रायजो राजाफोर आरो भिडिअखौ फुल नाय प्रमद बर'आ गाव चिफ जानो मोननानै चिफ एबा CM जानो मोननानै दिनै प्रमद बर'आ बड'लेण्डनि सिमांखौ बावगारलांबाय प्रमद बर'आ गाव BTR नि CM जानो थाखायल' बड'लेण्ड आन्दोलन खालामदोंमोन बेयो रोखा रायजो राजाफ्रा ओंखायनो फैबाय थानाय समाव बयबो कनसियास जादो सांग्रां जादो प्रमद बर'नि गेदेर गेदेर लेक्चाराव गोजावनो नाङा जुदि प्रमद बर'नि लेक्चाराव गोजावोब्ला बर' रायजो राजा जोबस्रांगोन बे रोखा ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामदों बयबो सांग्रां जा आफ्टार 3 इयार्सनि उनाव बयबो सांग्रां जा